जादोंमोन बिटिसि सरकारा जेबो अनसुंथाइ 3 घन्टा धरना 3 घन्टा धरना खालामनायाव बिगोमा बिथांमोना दिनैनि नैबे धरनानि गेजेरजों हाय बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि सरकार हाय बेबायदि बिथांमोना धरना होगासिनो मुंख्लंफोरनि थाखाय होनायनि दाबि दैखांनानै दिनै नैबे गाव सार्टिफिकेटनि दिनै लांगोनायाव बिटिसि सरकार दाबि बे दाबिखौ बिथांमोना सुफुंनो होनो हायाखै नैबे धरनाखौ लादों धरनानि गेजेरजों थारैनो लोगोसे बिथांमोना लोगोसे बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि बिथांखौ नैबे समावहाय दिन्थिनो जाबाय जों जि खालामदो जिखौ मोननांगौ 5 लाख फैसा होदो दा किसुआ मोनदो किसुआ मोनाखै जों दा पुरा बयनोबो मोनबा जों तितासो जोंनिया माबा जिउआ शान्ति जागौमोन जों इमान लाख टकानि जीबनखौ जों दान होदो सरकार जाथो माबा जाथो ना दा सरकार जालांबाय दा जेबो मोनाखै जोंखौ मानो होआखै खायफा मुंख्लंआ जे मोनलांबाय नोंथांमोना माबोरै थालांखो बेरे थालांखो जोंखौ मानो बासिना गालांदो जोंसो माथिया जोंसो दानजादो गथ'आ गथाया दा बिबाय हारि जाना दोङो सिगां जिखिना दङमोन सम्पति बिबो गैला जों दा एकखौनो जों लानो हायाखै बिटिसि सरकारा माखासेनो होबाय नोंथांमोन होआसै होनबा होआखै जों होआखै बे मानि थाखाय थालांखो बासि मानो फैसा खालामदो जोंखौ सोर बासि बेबायदि होखो सोर होखो इमान जा थैलांबाय बिदा फं ओइ मोननायफोरनो सोर होदोंमोन ओइ हाग्रामाया होदो हाग्रामाया ओमफ्राय नोंथांमोनखौ नायासै हाग्रामाया नायाखै जोंखौ मानि थाखाय नायासै फरायमारिया हाबा मावै जाहा बिबिना खासे थैबाय आबा फराय बाख्रिबो होआ मोनसेबो जोंना शिक्षा बिद्या जाना दोङो IABA पास खालामना दोङो आंनि भतिजा लरा दोङो आंनि फिसाजो दोङो बेफोरखौ साखरिसो होगोन सारै जोंनि दा फैसाखौनो होआ मोननो गोनांखौनो होआ फैसाबा दा जोंखौ दुखु मोनगोन ना मा बुंबा दुखु मोनगोन बुंनायखाय हामा मोनगोन दा आरो गथ'फोराबो देसन बुंनो रोङा मानो बुंदो रे मोनसे सानो होथोसै जोंखौ मोननांगोन हाग्रामाया जों सारखौबो सोंनो फैदोंमोन आरो हनेश्वरखौबो सोंनो फैदोंमोन सोरबा फैदोंमोन माबा खेबसेयावनो जाया खनसेयावनो जाया उनावसो जागोन बिसोर माबा खालामना हरदो किस्ति खालामैसो होगोन होननानै बुंना हरबाय जोंखौ दा आरो बुंनो उपाय गैला जों थांखाबाय उनाव बेसेबां बोसोर जाखो दासिम बिथांमोना बेबायदि नोंथांमोनखौ होगोन होननाया होगोन देग्लाय बुजावदो सिगांनिफ्राय खालामाखैमोन जोंनि नैबे होसिख्रावनायखौ दिनै हाग्रामा सरकारनि क'क्राझारसिम दैथायनायाव मदद होनायखाय आङो साबायखर बावबाय दिनै एसेबां मुख्लंफोरा नैबे लांगोनायाव भेरगावनि साबडिभिजननि लांगोनायाव जिरायनो गोनांथियानो जाबाय थांनाय बिटिसि सरकारा आजि 15 बोसोर जाबोबाय सरकार दानाया दिनैयालासिम मुख्लंफोरनि जेबो आसाखौनो दिनैयालासिम सुफुंना होआखै मानोना बै बड'लेण्डआव एसेबां सोरनिबा बिफा थैदों सोरनिबा बिदा थैदों सोरनिबा फिसाज्ला गोमा जादों बेफोरनि सन्मानखौ दिनैयालासिम जोंनो बावहराखै दिनै आसाम सरकार बिटिसि सरकारा जोंनि मुख्लं न'खरनो 5 लाख करि जि अनसुंथाइ बेखौ आधाया मोनबाय आरो बाखिखिनियानो दासिमबो होनाय जायाखै बेखायनो आङो थाबैनो नैबे जायगानिफ्राय बिटिसि सरकारखौ हांख्रायहरदों
बे नैबे आइ आफा बिमा बिफा थैलांनायनि अनसुंथाइखौ थाबैनो जोंनो बोख्लायना होनांगौ नङाब्ला जों बेनिफ्राय होस्रिखावना बुंहरदों बिनिख्रुइबो जों आरो बिनिख्रुइबा आरो जों गोरासिन गोरा होस्रिखावनाय लागोन लोगोसेनो जोंनि नैबे मुख्लं नखरफोरखौ जायखिजाया पेन्सन नङाबा मोनसे साख्रि होनायनि रादाय लानांगौ मानो होनब्ला फैगौ बिसायख'थि फैगासिनो दं जुदि जोंनि मोनथायखौ जुदि थारैनो सुफुङाब्ला जों फैगोन इलेक्सनाव सासेबो मानसिखौ जों भट होनो होआ बेनि थाखायनो जों गुरै खावलायहरदों आजि 85 निफ्राय दावहा सोलिबाय थानायाव बेसेबां गाग्रुब जाबाय खुग्लुब जाबाय जोंनि मुख्लंफोरा दिनै आलासिनि जाना दङ जोंखौ मानो बेबायदि लामायाव लाबोनांगौ दिनै होस्रिखावनो मानो गोनां जादों बेखौ जुदि आगोलावनो होस्रिखावनोबा जों बिदि होस्रिखावनो गोनां जानांगोन बेयो जोंनि जोबोद लाजिथावना बाथ्रा जोंनि मुख्लंफोरखौ दासिमबो नोंसोर जेबो सनमान होआखै गावसोर गादियाव जिरायना दं दामि गारि लानानै गिदिंगासिनो दं जोंनो दिनै मा होदों सरकारा दिनै मा होदों जोंनो जेबोखौनो होआखै जों लासिंसिं मोनो दिनै मुख्लं जानानै मानो मुख्लं जानो गोनां जाखो जों बर' हारिनि थाखाय दिनै मानो लासिंसिं जानांगौ जोङो गामिथिं थांबा बुङो जोंखौ नोंसोरनि मुख्लङा मा मोनखो दिनै मा नोंसोर राजनिति गेलेनानै दिनै बेसेबां गोदोर जालांबाय दामि गारि गाखोबाय दिनै जों मा साइकेल बोरायाबो गाखिनो खम गैया बेनि थाखायनो आं दिनै होस्रिखावना बुंहरदों नैनिफ्राय क'क्राझारसिम